थांनाय 17 जानुवारियाव एपीएससी आनजादाव उथ्रिसारनाय सानसोरां नार्जारीखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा गाजा गोमजायै बरायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता ओनसोलनि थागिबि रुंसारि धीरेन्द्र नार्जारी आरो धरणी नार्जारीनि उन्दैसिन फिसाज्ला सानसोरां नार्जारीया आसामनि मादावनो बयनिख्रुइबो गोरासिन एपीएससी आनजादाव उथ्रिसारनानै बयनिबो गोसोआव रंजानाय आरो थुलुंगाखांनाय लाबोनो हादों। मख'नो गोनांदि सानसोरां नार्जारीयानो रुनिखाता, बेंटल, सान्थिपुर आरो दादगारि ओनसोलनि बयनिख्रुइबो गिबिसिन एपीएससी आनजादाव उथ्रिसारनाय सासे सुबुं। बिनिखायनो ओनसोलनि रायजो राजाफोरा बर'नि ट्रेडिसनेल आर'नाइ आरो आखायाव माननि बिबार गथायनानै गोजोननायजों बरायनानै रंजानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे सानसोरां नार्जारीया गोजोननायजों खौरांगिरिफोरनि मोगा-मोगियाव ओरैबायदि फोरमायो, आंखौ दा एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार महरै सायख'बाय। बिनिखायनो जि बिबानखौ आङो मोननो हाबाय, बे बिबानखौ आङो मोजाङैनो मावफुंलांनो नाजानोसै होननानै। दा आंहाथ' गोसो गोरबोजों आं मा एक्सप्रेस खालामबावनो, एकदम माने रायजो राजाफोरनि अननाया आंनि सायाव एसेबां दङ। आं बुंबाबो आं एक्सप्रेस खालामनो हाया आरोखि, एथ'रा बिदि अननाय दङ आंनि सायाव। एकदम बुंनो शब्द गैया, आं बेखौनो बुङो आरो आं होमबाबो सिम्पोल बडि आङो थेंक इउ होनना बुङो बयखौबो, जाय बिथांमोना फैबाय, नोंथांमोनाबो फैबाय, फुंनिफ्रायनो खस्थ' खालामनानै फैबाय, नोंथांमोनखौ आं धन्यबाद होदों। आरो बेजों लोगोसे आं आं सिगां बुंबाय थानाय बायदि जों आंनि आफा इसोरखौ आं हामबाय होनदों, प्रभु जिसु ख्रीष्टखौ। बेबायदि आङो उन्दैब्लाबो बेबायदि एचिभमेन्टखौ आङो दा होदों। आं उनफोराव आं बेनिफ्राय साबसिन आङो हास्थायबावगोन, नाजाबावगोन। आरो आंजों लोगोसे जों जुफ्रा खारफानांगौ बे रेसाव, आं अलवेज बुंगासिनो दङ बेखौ। आं बेखौ अलवेज सिगांनिफ्रायनो थांखिगासिनो दंखायोमोन। जुदि आं माबा मोनसे फिसा फट मोनबाबो आंनि थ्रुयै सोरबा इन्सपायार मोनोबा, आंनिफ्राय साबसिन जानो हायोबा, आं बेयाव एसे रंजागोन, खुसि जागोन। ओंखायनो बे एग्जामाथ' एभ्रि इयार जाखायो। एभ्रि इयार आंजों बहुद जोंहा ग्रेजुवेटफोर दंखायो, बयबो खारफानांगौ आरो आंबो होबाय थागोन, बिथांमोनाबो होगोन आंजों लोगोसे। बेबायदि आरो बिनिफ्रायनो सोरबा आरो साबसिन पस्टआव मोनगोन आं बेखौ आसा खालामो। बे एग्जामखौ आनजादखौ उथ्रिसारनो नोंथाङा माबायदि प्रिपेरेसन खालामदोंमोन समनि? प्रिपेरेसना शेड्युलखौ बुंनो थाङोबा आं दा अफिस मावोथ', आं BSNL आव जुनियर एकाउन्ट्स अफिसार हिसाबै मावो आं दा। आंनि टाइम टेबोला 10 निफ्राय 5:30 अफिस आवार। 5:30 उनाव आङो थाङोमोन रुमाव, ओमफ्राय बेनिफ्राय आङो हाफ एन आवार टु 45 मिनिट्स रेस्ट लानानै आङो टेबोलाव जिरायोमोन आरो। टेबोलाव जिरायनानै ओमफ्राय फरायोमोन आङो, ओमफ्राय गेजेर ससेयाव उन्दुनोबो ओंखारोमोन आरो, सानसे मेङोमोन नालाय। स्टिल एगेन ओमफ्राय आरो 12थासिमसो, बेनि उनाव आरो सिखारनानै आं आरो 3थासिम मोनायाव उफाय गैया, आं बिदि खालामनांगौ जायोमोन। ओमफ्राय मर्निंआव आंहा जाहैयामोन आरो। मर्निंआव सिखारनानै फ्रेस जानानै अफिस डाइरेक्ट। बे जानाया बाहेरायावनो जायोमोन। आं बिदि खालामनांदों आरो, उफाय गैया, संग्रा हारसिं नालाय। ओमफ्राय बेसेनि बाहेरानि जानो, बाहेरानिबो बुहुत जानांदों आरो, खिन्थु बे समनि आंखालाव बिदि आं टाइम टेबोलबो खालामनांदों आरो। बिदिनो टाइमखौथ' हाननांगोन, उफाय गैया, माबा मोनसे हाननांगोन। बेबायदि आरो प्रिलिम्सनि थाखायथ' आङो थोरा प्रिपेरेसन खालामनाय जाखायाखैमोन। आङो माने नेक्स्ट इयाराव मोजां होनोसै सानदोंमोन आरो। ओमफ्राय खिन्थु प्रिलिम्स पास जानायनि उनाव आं सिरियास जादों आरो। ओमफ्राय बेनि उनाव मेन्सनि थाखाय आङो 2 मान्थ्सखौ बेबायदि टाइम टेबोलजों आं दहाय होननाय बायदि बेबायदि आङो मेनटेन खालामदों आरो। उफाय गैया, जि टाइम मोनबाय आं बेजोंनो जिखिनि आङो फरायबाय आं बेखौनो रेप्लिकेट खालामदों। ओमफ्राय किसुमान टेकनिक्स इउस खालामनांदों आरो, राइटिं टेकनिक्स दङ आरो। ओमफ्राय आं मोनसे डक्टर्सफोरनि नट्स नायनानै एसे आङो सर्टकाट खालामनांदों, उफाय गैया नालाय। आं बुहुत गासिखौबो कभार खालामजोबनो हायाखै, फरायनायाव जिखिनि आङो मोनबाय आङो नायबाय, फरायबाय। ओमफ्राय खायसे टेकनिकफोरखौ लानानै आं बेखौ एसे टाइम मेनेजमेन्ट खालामनानै प्रेक्टिस खालामनानै आङो बेखौ एक्जिकिउट खालामबोदों आरो। दा अनलाइन कचिंफोरबो लानाय जादोंमोन? आङो मेन्सआव आङो लानांदों आरो। मेन्सआव आं टाइम गैयिखाय आङो मेटेरियेल नांगौ नालाय आङो लानांदों आरो गुवाहाटियाव। ओरैनो एपीएससी हिसाबै जेनेबा मोनथाम आनजाद दङ, प्रिलिम्स, मेन्स आरो PI, पार्सनेल इन्टारभिउ। बबे मोनसेखौ नोंथाङा टाफेस्ट होननानै मोनदों? टाफेस्टखौ आं माबा मेन्सखौ आङो एसे मोनदों, मानो होनबा लं प्रिपेरेसन नांगौ, राइटिं प्रेक्टिस नांगौ, टाइमा बुहुत सर्ट ना। टाइमखौ मेनटेन खालामनायानो सबसे, नोंहा खर'आव दंबाबो नोङो बेखौ नोङो जुदि लिरनानै होबोनो हायाबा लाबानो गैया जाहैबाय। मानो होनबा मार्क्सखौ आल्टिमेटलि नट्सखौ नोंनि एन्सारखौ नायनानैसो होगोन नालाय मार्क्सखौ। दा राइटिं प्रेक्टिस खालामनांगौ। आं बारा सम मोनाखै, जिखिनि सम मोनदों आङो टाइम क्लक टाइमार होनानै लिरदों आरो।
अबेबा माने 10 मार्क्स 15 मार्क्स थायो नालाय 10 मार्क्सआव बेसेबां टाइम होनांगौ 7आव बेसे होनांगौ बिदि आरो दा अबेबा मोनसे एन्सारखौ लिरनायाव जुदि टाइमा बारहांबायबा बेखौ दोनथ'नांगौ जायोमोन उपाय गैया कनक्लुजन खालामो बिदि आरो आं आंनि बेस्टखौ आं ट्राइ खालामबोबाय ओमफ्राय जिखिनि दा मोनबाय बेखौनो आं खुसि खिन्थु एक्सपेक्टेसना एसे आं माबामोन बाट स्टिल आइ एम हेपि आरो रायजो राजा बेसेबां रंजाबाय बेखौनो आङो आंनि एचिभमेन्टनिफ्राय आं बांसिन बिथांमोननि रंजानायखौ नुनानै आङो दा बांसिन खुसि जादों आरो सोलोंथाइ हिसाबै गुदि सोलोंथाइनिफ्राय लानानै बेयाव खालामनाय जायामोन स्कुलिंआ आङो UKG LKG UKG खौ आं रुनि खाथियावनो फरायदोंमोन जोंहा बेयाव गामियाव स्कुल दंमोन ओमफ्राय क्लास 1 to क्लास 6 JD विलियम्स इंलिश स्कुल टुक्राझार जोंनि BBCनि आन्दारावनो टुक्राझाराव आं बेयाव फरायदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय आं क्लास 7 to 10 मेट्रिकुलेसन सेन्ट एलबार्ट्स हाई स्कुल माबा निउ बङाइगावआव बेयाव खालामदों आङो ओमफ्राय आंनि 11 12 साउथ पइन्ट स्कुलाव जादों गुवाहाटियाव ओमफ्राय बिनिफ्राय आङो ग्रेजुवेसनखौ केसिडास कमार्स कलेजाव ओमफ्राय M.Com खालामदों आङो गुवाहाटि इउनिभारसिटिनिफ्राय फैबाय थानाय समाव नोंथाङा लाइमोनफोरखौ माबायदि एडभाइस होनो सानो एडभाइसआ बेनो आं जेरै दहाय बुंबाय आं जेरै खालामदों बेबायदि रेसाव नांफानांगौ आंहाबो दा रेसा जोबाखैना दंबावो बेसेबांसिम आं हागोन एसेबांसिम आङो रेसखौ आं खारबाय थागोन एग्जामाव आङो होबाय थागोन जाहाथे साबसिन रेंक मोनो बेबायदि इमप्रुभ दा बेयाव आं बेजों लोगोसे आं अलवेज मोनसे थांखिबो दंखायोमोन आरो बे माबा मोनसे फिसा मोनबाबो बेजोंनो आङो एनकारेज खालामगोन आरो आंनि जेनेबा लकेलिटिनि इउथ्सफोरखौ दा आं बेखौ आङो हास्थायदों आरो जाहाथे आंजों लोगोसे बयबो खारफायो आंहाबो बे एग्जाम होनाय बे इन्सपिरेसन मोनफिननायाबो आंबोथ' आंनि लोगोफोरनिफ्रायसो मोनदोंना जेनेबा आंनि लास्ट इयाराव आंनि लोगोफोरबो जादों सिलेक्सन बिनि सिगांबो जादों दा बेफोरबायदि सोरबा नन मानसि जानाय नुयोबा इन्सपायार जायो आरो जेरै आं जादों पार्सनेलि अके बे हायोबा आंबो हानांगोनदां बेबायदि दा आं बेखौ एसे गाहायावबो जेनेबा आंनि लाइमोनफोर जायफोर जास्ट फ्रेस ग्रेजुवेट जादों या सोरबा ग्रेजुवेट जानानै दङ जाहाथे बिसोरबो बे मेसेजखौ मोनो आं बेखौनो हास्थायदों आरो मानोना बेयाव मोनगोन मोनगा गेरेन्टिथ' गैखाया कम्पिटिसना हाई बाट रेसाव जों मानो थाबथानानै थानोना रेसाव नांबाय थानांगोन आरो सानसेबा सानसेथ' माबा मोनसे जाहैगोन प्रिपारेसन स्ट्रेटेजिसफोरनि बेलायाव जेनेबा नोंथाङा माबायदि स्ट्रेटेजि खालामो प्रिपारेसनाव प्रिपारेसन स्ट्रेटेजिखौथ' आं जेरै सानो आंथ' सानो बयनिबो थाखाय एखे जाया स्ट्रेटेजिया आंनि साननायसो आरो आं मिथिया बयनिफ्राय ओरैनोथ' लेखाखौथ' स्टेटिक दा बुहुत लेखाखौथ' मोनखायो दा बेखौ बयबो फरायखायो आल्टिमेटलि एक्जिकिउट खालामनायासो मेन ओमफ्राय बयहाबो टेकनिक थायो खायसेना खनसे फरायबानो गोसोआव थायो बेथ' मोजाङानो खिन्थु खायसे जेनेबा खायसे खनसे फरायबा थाया खिन्थु बेयाव रिपिटेटिभ रिडिं खालामो जेनेबा आंबो मोनसे बुस्थुखौनो आङो बार फरायबाय थायोमोन नायबाय थायोमोन एखे फरायखांबाबो बेखौ नायो माने आङो बबेबा मोनसे साबजेक्टखौ फरायखांबाबो आं बेखौ खनथामसो आङो रिभाइस खालामफिनोमोन आरो बयहाबो एखे जाया बेबायदि खिन्थु आं आंनिखौ बुंबाय आरो आं बेबायदि खालामदोंमोन ओमफ्राय खिन्थु खायसेयाथ' नायबानो मख'ज थायो जाहैबाय बयहाबो केपासिटिया बेलेग बेलेग थायो दा केपेबिलिटिया सेम थाया नालाय नाजानायजों आन्डारस्टेन्डिं दिनै नोंथाङा सिभिल सार्भेन्ट हिसाबै सासे एचिभ खालामनो हागोन साक्सेस जानो हागोन सिभिल सार्भेन्ट सिभिलनि डेभेलपनि थाखाय उननि समाव माबायदि खामानि मावनो होननानै सिभिलनि खेथ्रआवथ' आं दा सिस्टेमाव हाबबासो मोनसिगोन माबायदि बेयाव बिसोरनि खामानिफोरा ओरैनोथ' दा आं एकाउन्ट्स सार्भिसाव आं दा एपइन्ट जादों दा बेयाव आं जेसेबां हायो आंनि थ्रुयै जिखिनि खामानि जालांगोन आं बेखौ मावलांगोन आंनि बेस्टयै आं मावलांगोन आरो बिनि अनगायैबो जिखिनि आङो जोंनि समाजाव एसे जुदि माबाफोर मदद होनो हायोबा जिखुनु खेथ्रआव जुदि होनो हायोबा आं अलवेज आं रेडि आङो एसे एनैबाबो जिखिनि आं हायो आं बेखौ आङो आंनिफ्राय आं बेस्टखौ होगोन नोंथाङा दिनै साक्सेस जाबाय बिनि आन्दोआव सोर दङ होननानै सानो नोंथाङा सोरनि सापर्टआव बेबायदि सापर्टआथ' आंजों जाय मानसिफोर दं गासिबो सापर्ट दा आं बिसोरनि नङाबा आं जास्ट मिन्स आं सानो आरो जेनेबा आंनि थ्रुयै सोरबा मानसि एक्टिभ जिखुनुआनो जा बेथ' नङा सोरबाफोर गिदिर पजिसन थाबाबो बे हारसिं जानो हाया मानसिफोरनि बेबायदि हेल्प नङाबा आरो दा बेयाव आङो स्टार्टिङावथ' आङो एस ए बिलिभार आंथ' आंनि बासायगिरि प्रभु जिशु ख्रीष्टखौनो हामबाय होनदों फार्स्टआव बे नङाब्ला आं जेबो नङा आरो दिनैना हामबाय होनदों आंनि फादार आंनि लेट बिफा
धीरेन्द्र नार्जारि बेहा बहुद माने गोसो दंमोन आरो गोसो दंमोन जिखिनि आङो एसे इन्सपायार मोनदों बे बाबानि थाखायनो आङो माबादों आरो दिनै आंजों बे समाव गैया बिफाया खिन्थु आं सानो गोजौ आलो गोजोन रायजोनिफ्राय बिफाया आंखौ होननानै दा एसेबाबो जेनेबा एसे खुसि जादों होननानै आं आसा खालामो औ ओमफ्राय जोंनि आइ दङ आइ गैयामोनबा माने मा होनो बेकबन आइयाथ' जेनेबा बे आइ गैयामोनबा आरो मा होनबावनो जोंनि जानाय लोंनाय गासिखौबो आइयानो नायजोबोमोन बाबाया बाहेरायाव थाङोबा आइयानो ओमफ्राय गिर्जानि मण्डलिफोर दं जोंनि बुधबार बेप्टिस्ट मण्डलिखौ आं जोबनो होनबा होदों बिथांमोननि प्रेयार्सआव आं जेलानो आंनि नांगौफोरखौ आं बिथांमोननो गथायहरो बिथांमोननो आङो सापर्ट होयोमोन प्रेयारनि थ्रुयै सापर्ट खालायोमोन जोंनि BBCA दङ आरो जिखिनि जोंनि लकेलनि मानसिफोर दङ बुहुद आंखौ इन्सपायार खालामदों जेनेबा खालामनांगौ बेबायदि फरायनांगौ होननानै बेबायदि उत्साहखौ होदों बेफोरबायदि आरो ओमफ्राय आसाम एकाउन्ट सार्भिसाव आरोना एसिस्टेन्ट एकाउन्ट्स अफिसाराव दा बेखौ आङो बेयाव पजिसनाव दङ आरो बेयाव सायख'नाय जादों बुंनो थाङोब्ला नैबे जोंनि साहा ओनसोल बे हाइवेनि साहा ओनसोलावहाय बा भुटान बर्डार एरियानि हिसाबै नोंथाङानो फार्स्ट बेनि गेजेरजों मा बुंनो सानो नोंथाङा बेखौथ' आं आइडियाबो गैयामोन खिन्थु दाख्लैसो मोनथिदों आरो आङो ओमफ्राय सानबाय आरो ओमफ्राय जुदि बिदिबाल' आंथ' जोबोद खुसि आरो जेनेबा दे जुदि आं जाजेननो हादोंबा आंनिफ्राय साबसिन बहुद मानसि जानो हागोन बहुद केपाबिलिटि दङ आङो नुखायोना आंनि लोगोफ्रानो बहुद केपेबल दङ खिन्थु इन्सपिरेसन एसेबाबो नांगोन माबानांगोन दा आं सानो बे आंनि बे फिसा एचिभमेन्टनि थ्रुयै बयबो जुदि एसे जुदि इन्सपायार मोननानै जुदि नाङोबा अभियासलि गाबोन समफोरनो मेरला ओंखारगोन आं सानदों आरो दा बे जानांगौबो आंबोथ' नांबाय थाखागोन आंजों लोगोसे मानसिफोरखौबो आङो थुलुंगा जेनेबा बेबायदि बे रेसाव नांफानो थाखाय आं खावलायबाय जागोनबो आंथ' आसा दंखायो बहुद केपेबल दं जोंनि साइडजों मानो गैया खिन्थु बेबायदि इन्सपिरेसन नांगौ आरो इन्सपिरेसनफोरखौ नांगौ ओमफ्राय गाइडेन्स नांगौ जोंहा बहुद दरखार आरो गाइडेन्स नांगौ एजुकेसनाव बहुद नांगौ जानो गोबां माखासे जेनेबा स्टुडेन्टफोर इयुथफोरा बुङो कि बेबायदि कम्पिटिटिभ एग्जामफोराव एटेम्प खालामनो थाखाय जोंहा उन्दै समावनो फाउन्डेसना मोजां जौगाखै मायाखै बेफोरबायदि बुङो आरो जों कम्पिट खालामनो हानाय नङा मोननाय नङा बेयाव मा बुंगोन नोंथाङा बेयाव फाउन्डेसनाथ' आंहाबो एथ' मोजां नंखाया आरो बहुद दङ जोंहा सार लास्टआवबो सेलेक्ट जादोंमोन ना 3rd डिभिजन मेट्रिकआव पास जानाय बिथाङाबोथ' सरन नार्जारि सारा बेफोरखौ इन्सपिरेसन लानांगौ आरो जोङो आरो रिसेन्टलि बे IAS अफिसारनिबो दंना फिल्म ओंखारदोंना 12 फेल बेबोथ' बेसेबां खस्थ' माबानाय बिहाराव माबायदि जायोमोन बेखौ नायनानै आंथ' सानो फाउन्डेसना मोजांबाथ' इट्स अभियासलि गुड बाट इट्स नट इम्पसिबल आरो ना फाउन्डेसन मोजां नङाबानो हानाय नङा होननानै आं साना आरो देट इज नट दा उनावहाय बहुद सम दङ ना ट्राइ खालामनो बेबायदि ट्राइ खालामबानो हागोन आरो आं सानो आरो बे आंनि साननाय हागोन मानो हाया केपेबिलिटि बयहाबो दंखायोना फाउन्डेसन स्ट्रंबा अभियासलि मोजां गैयाबा बेहा इमप्रुभ खालामनांगोन